नैथि बोसोरारि जुथुमा मैयानिफ्राय सेरफांगुरिनि बे कनकेश्वर नार्जारी जावरिखां बे गेवलां फोथाराव जागासिनो दङ आरो दिनै नैथि सान आरो नैथि साननि फुंबिलनि हाबाफारि फुंनि आरज आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय आरो गेदेमा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो जोंनि बर' समाजाव बर' हारियाव हारि जौगानायनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय बायदिसिना बिथिङाव बिहोमा होलांनाय गेदेमा सुबुंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। दसे समनि उनाव मोनथाम आयदानि सायाव सोलोंथाइ, आइजोफोरनि जौगाखांनाय आरो लोगोसे आबाद बिथिंखौ लानानै आलादा आलादा जुनियायै बेयाव सेमिनार लानाय जादों, सावरायमेल लानाय जादों आरो बे सावरायमेलाव दाब दाब फसंथाननि इन्स्टिटिउशननि आरो गुबुन गुबुन रोंगौसा जायफोर इन्टेलेक्चुवेल आरो इक'नमिस्ट आरो लोगोसे एडुकेशनिस्ट एकाडेमिशियान बिथांमोना बाहागो लागोन आरो मैया हरनि जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाइस्ट डेलिगेट सिटिं बे सेथि डेलिगेट थान्दै जुथुमनाया जालांबाय आरो दिनै मोनायाव जों सावरायबावगोन। दा बे गासैबो जुथुमानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो नायदों जे बर' हारिनि गासैबो जि जेंना जेंसि दङ, बर' हारिया गेरेमसा माहारि जानांगौ, बर' हारिखौ जोङो बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनो थाखाय जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि अस्तित्व, जोंनि थामोन्था, जोंनि हा हुनि रैखाथि, हारिनि जिफोर जोंनि जेंना जेंसि दङ बे गासैबो जेंना जेंसिखौ सर्ट आउट खालामनानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जेंनाखौ नायबिजिरनानै जों बोरैहाय सरकारनि खाथियाव जोङो नारसिननानै सरकारखौ जों बाध्य खालामनानै जोंनि जेंना जेंसिखौ सुस्रांनो हायो आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जिफोर मावनो लानाय जोंहा मिशन आरो भिजनफोर दङ, जोङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो बेजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव समाजारि जि थासारि, रांखान्थिनि जि थासारि गासैबो बिथिंखौ लाफानानै जौ जुवानिफ्राय लानानै लाइमोनफोरनि जेंना आरो बेजों लोगोसे बर' हारिनि आबुं जौगानायनि थाखाय बर' हारिया जे उदां हारि बे जौगाखांनायनि थाखाय बर' हारिखौ सोद्रोम खालामनो थाखाय जों माब्रैहाय मा राहा लामा लानानै मा हाबाफारि रनसायनानै जों खामानि मावनो हायो, रायजो राजानिसिम जों मेसेजखौ बोरै लांनो हायो, बिनि थाखाय जोङो हाबाफारि लागोन आरो सावरायगोन। फैबाय थानाय समाव जोंनि जि डेलिगेट हाउस बे हाउसनि गेजेरजों जों माखासे थांखि जोङो रनसायगोन आरो बिनि गेजेराव गुबै जि थांखि बे जाबाय गोख्रैनो आलादा रायजो बड'लेण्ड जेंना, बर'फोरनि जि गोलाव समनि सोमावसारनायनि जेंना, बे जेंनाखौ बा बे दाबिखौ भारत सरकारा जाहाथे गोख्रैनो सुस्रांनानै होयो, बेनि थाखाय सोमावसारनाय आरो सावरायनाय बे मोननै लामाजों भारत सरकारजों जोङो सावरायगोन आरो भारत सरकारनिसिम जेलासिम जोंनि जेंनाया सुस्रांजाया जोङो सोमावसारनायखौ कन्टिनिउआस लांगोन आरो बे थांखिखौ जोङो लादों आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै जोंनो जे आलादा बिथोनगिरि नांगौ, नेशनेल इडुकेसन पलिसि जि गोदान सोलोंथाइ जि भारताव लागु जानो नागिरदों, बिनि गेजेरजों बर' बिजोंनि सोलोंथाइया आथिखालाव थाखो 10 क्लास 10 सिम मिडियाम हिसाबै सोलिनानै दङ, हायार सेकेन्डारि डिग्री आरो इउनिभार्सिटि लेभेलाव MIL मेजर इलेक्टिभ हिसाबै सोलिनानै दङ, क्लास 12 सिम बर' मिडियामखौ बाहायनायजों लोगोसे इउनिभार्सिटि लेभेलसिम बर' बिजोंजों जोङो बोरैहाय गोग्गो सोलोंथाइ लानो हायो बिनि थाखायबो जों थांखि लादों। जोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया, थोजासे लेखा गैया, दिनै 2020नि गोदान सेसना जागायसिगोन, दासिमबो थोजासे लेखा फैयाखै, जों खोनादों 20-30% लेखाफ्रा फैदों, एसामिस मिडियामनि बिजाबा 80% फैबाय आरो बेखौ लानानै जोङो जेब्लासिम बर' बिजोंनि बिजाबफोरा जोंनि फरायसालियाव सफैया थोजासे 100% होमब्लासिम बर' डमिनेटेड एरिया आरो BTC ओनसोलाव बा आसामनि गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव जोङो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन मिडियामनि जि बिजाब बेखौ जोङो राननो होआ, जेब्लासिम बर' बिजोङा 100% सफैगोन अब्लासो जोङो एसामिस मिडियामनि बिजाबखौबो राननो होगोन, बे थांखिखौ जोङो लानानै दोनदों आरो बेजों लोगोसेनो बर' हारिनि आबुं जौगानायजों लोगोसे बर' हारियाव जे हाथियार लानानै सोमावसारनाय दिनै सिजफायाराव दङ, दा खेबसेनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोनथाय
आबुं अट'नमि आरो बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासाराव थानाय बर'फोरनि एसटि हिलनि स्टेटास बे गासैबो बाथ्राखौ लानानै बर'फोरा बुहुमाव उदाङै जोङो गोग्गोमै थांना थानो हायो बिनि थाखाय खेबसेयैनो वान्स फर अल जोंनो मोनसे पार्मानेन्ट सलुसन नांगौ आरो बे सलुसनानो बर'फोरनि थाखाय मोनसे आबुं समाधान जाथों आरो बियो बयनिबो थाखाय जाथों रावबो जाहाथे बे समाधाननिफ्राय बे मोनथायनिफ्राय बे अधिकारनिफ्राय बन्सित जानाङा बे थांखिखौनो लानानै जोङो फैबाय थानाय समाव डेलिगेट सिटिंनि गेजेरजों जों रिजुलेसन एडप्ट खालामगोन आरो उननि समाव मिडियानि गेजेरजों बा रिजुलेसननि गेजेरजों रायजो राजानो बेखौ मिथिहोनाय जागोन।